खुलुमबाय का खापांनि ताकुकटे बुक सं त्रिपुरानि जत्तो आनि हामजागमानि ताकुकटे बुक सं नरक जत्तो ननो खाका हामते चिबाय रहरो बैश्य तेरनि हाके नरक जत्तो नो बैश्य तेर काहाम काय पालिदि ताकुकटे बुक सं तो कायनो पालिदि बैश्य तेर केंतो केबो मेला रगो थांगा काय गोरिया मेला रगो थांगा काय ता बार सालायदि फेक जोंनाय मानि रक्ता सादि किसा वानसुकलायदि वानसुकै हिमलायदि थांलायदि किसिसा बिदि रंनि बिसिंतै नुकमानि रेल रामा लगो थुलायै फेक जोंनाय रक्ता जागै चावै ट्रेन बाय फेर जागिरि होय थिमानि मांकलि रक नुखा बायरे लुंगि टंखा ताकुकटे बुक सं अबनि बागै नरक जत्तनो ना आं कय हरो बेंगलुरु तंगतै नरकनि ताकुक दीपक ngै नरक जत्तनो बैसो सेना निंगै तंथकदि हायपानो किसा नाय हिमजेदि बेलायकै चानाय हाके ओ भिडिअ आं बेसि लग रिलिया नरकनो आनि ओ कक कुसार मुंगनो शेयर खायदि जामानसाक जेमानसाक शेयर खाय जत्तो 19 ट्राइब तिप्रासानि बिसिंगो नरक भिडिअ पाठकदि साइमानतो सिनि तिप्रासारक हायनो कम तंथकलायो बेरलाय तंलायो आबनि बागै आं कयो जत्तनो बैसोनो तेर तंथकलायदि काहामखाय तंथकलायदि हामबाय खुलुमबाय का।